BJPनि गावनि लोगोआनो दानाखै होमबा नाथाय दिनै BJPखौ दिनै UPफोरा लाना फैना गावसोरनो दानजादों गावसोरनो दिनै प्रतारना खालामजादों जोंहा बुंनांगौ मा दं BJPखौ आलासि लाबोनानै गाइखेर माखन जाहोनाया सोर UPफोरानो नङा होनबा दा BJPआ UPफोरनि मानसिखौ दानदों लोगोआनो लोगोखौ दानदों BJP आरो UPफोरा साब्रै साबा जयनिं होयोब्ला जों 100 एबा 200 जयनिं खालामगोन फारागा बेनो जागोन बुंदों बिक्रम दैमारिया गुर UPPL जागा बियो गुर UPPL होनाय जागा नाथाय जों दिनै बेयाव जायगा मोनदों BTC बासाव प्रमद बर' हाताव नागारदों आरो नागारदों सरकाराव थानाय UPPL दोलोनि सोद्रोमाफोरा बेहेरगाव बियाबाव BPF दोलोआ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जानायखौ नुनो मोनदों आरो इलेक्शना फैबावाखैसो बे जुलाइ दाननि उनाव लैहोर हिसाब खालामनो हायै दिनै जोंनियाव जुगदान जागोन बुद्रा प्राइमारिनि सिङाव सिजौगुरि गामिनि रायजोआ हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोखौ मोजां मोननानै हेफाजाब होनो ओंखारबोबाय 90% प्रमद बर'नि दैदेननाय UPPL दोलोखौ हेफाजाब होदोंमोन दिनै प्रमद बर'जों BTCआ रैखाथि गैया नुनानै गामिनि रायजोआनो BPF दोलोखौ बजबना लादों नैबेनो फोरमाना BJP आरो UPPL दानलायलायदों होसोलायदों बेखौ जों नुदों दिनै BJPखौ गाइखेर माखन होनानै BJPनि दैदेनगिरिखौ दामि आर'नाइ गानहोनानै आमन्त्रण खालामनाय बरायनाया सोर UPPL नङा होमबा नरायं ओरै फै UPPL नङा होमबा बे BJPनि दैदेनगिरिफोरखौ गाइखेर माखन होनानै लोंहोनानै बिराद मोजां जायगा होनाया UPPL नङा होमबा दिनै बे BJPआनो UPPLनि मानसिखौ दिनै दानबाय आथिङाव सोर दानदों BJPनि गावनि लोगोआनो दानाखै होमबा फिथिगम जिबौनो गाइखेर होनानै एसेबां मोजां फुजा खालामबाय आर'नाइ होबाय गाइखेर होबाय गाइखेर माखनफोरखौ दौबाय दा बै दौजानाय जिबौ फिथिगमानो दौग्रा मानसिखौ सौबाय दाया सोरनि मालिकखौ सौवाखै होमबा दाया सोरनि आदै नङा होमबा UPPLनि नङा होमबा दा जादों नाथाय जानाङा आं बेखौ बुंदों मानसिनि जिबन जानाङा नरे दिनै आं बेखौनो बुंबाय थादों जायगाखौ सोर होखो सोर दिनै दानजाखो दानग्राखौ सोर लाबोखो आं दिनै बेखौसो बुंबाय थादों जोंहा दिनै UPPLनि BJPनि दैदेनगिरिफ्रा 15 जन 20 जन जयनिं होनायखौ जों नुगासिनो दङ नाथाय जोङो 50 जननि गोजौआव जों जइन होयो 100 जननि गोजौआव जइन होयो बेनिखायनो जों दिनै चेलेन्ज खालामदों नोंसोर 100 जन जइन हो जों 500 जन जइन होगोन नोंसोर 50 जन जइन हो जोङो 250 जन जइन होगोन पार्थक्यआ बेनो फारागा बेनो दिनै रायजोआ जोंखौ आखायाव हमनानै गावसोरनो फन खालामनानै बे रायजोआ लिंहराखै जोंथ' प्रग्राम खालामाखै रायजोआसो लिंहरदों गुर UPPL जागा बियो गुर UPPL होनाय जागा नाथाय जों दिनै बेयाव जायगा मोनदों जोंखौ निमन्त्रण खालामदों आरो इलेक्शना फैबावाखैसो बे जुलाइ दाननि उनाव लैहोर हिसाब खालामनो हायै दिनै जोंनियाव जुगदान जागोन आदैमोन नोंसोर धैर्य हम BTC बासाव प्रमद बर' हाताव एखेबारे बेखौ जों नांथारगोन जै जों प्रमद बर'खौ बे BTCनिफ्राय बिदाय होआ जोंनि BTCआ रैखा गैया बेखौ प्रमद बर' बिथाङा मिथिगौ UPPL दैदेनगिरिया मिथिगौ BTCआबो मिथिगौ नाथाय दिनै BJPखौ दिनै UPPLआ लाना फैना गावसोरनो दानजादों गावसोरनो दिनै प्रतारना खालामजादों जोंहा बुंनांगौ मा दं जोंहाथ' बुंनांगौ जेबो गैया मोजाङै इलेक्शन खालामलायबानो जाबाय लोगो लालायबानो जाबाय जमा था ना एक्सट्रा गेलेयो जोंहा बेयाव बुंनांगौ गैया थेंक इउ